पुलानो जत हानि त्रिपुरा सरकना पुलानो तिनी सालमानि मतो मानमानि बागै खुलुमबाय कक नरकनि बसकांगो आं सानानि आसु खाबा साइनो थांजेनाय आं तुलासिकर आमचाइनि त्रिपुरा मथानि खरकसा आदं नरकनि बसकांगो कक साना बागै बसाजा कक के हाय थानाय 21 तारिखनि जे पानी सागर एमन के त्रिपुरा सरकनि बसकांगो एमन के बांग्लादेशनि बेआइनि फाइने रिफुजी रो एमन के ट्रेलर फुनुका अब हायनि सानानि मतन लिया आ कक नुरुगिनो आं तिनी लाइव नि बसकांगो मा बसाखा कक के हाय तिनी रियां शरणार्थी नि जे बांग्लादेशी रिफुजी रो किनि तमनि किन्तु बा रियां ब शरणार्थिया ब त्रिपुराओ जुगे जुगे जुग जुग रंबुई त्रिपुरा हास्तेव हकबार खलाइचावई शांति तंगथकलाई बरक चानानो अभाव करी कानानो अभाव खलाई करी खलाई तिनी त्रिपुरा हानि भूमि पुत्र गई तंगलायनाय सि ताकु रकसि तिनी एक जुग 1973 एखेबा 1974 अर्थवर्षव तिनी ए जे दुमुरन फेरां स्रामनानि बागै लक्षद्रन हाताइन सोबाय थेवै तिनी चेचिनि त्रिपुरा रियां हदा रत्न तिनी अर 4400 फैमिली रत्न तिनी वाक बाय टक बाय खलाई तिनी अत्याचार अन्नाचार खलाई तिनी मायुं बाय खलाई नक सोबाय तिनी अबहाय खलाई हैरानि खलाई ओ हापुं खलाई तिनी रहरै थांते खलाई तिनी मिजोराम हाथायाव थांसका से त्रिपुरा हदानि त्रिपुरा सार और थांसकमानि यागुलो मिजोराम हाथायाव अबहाय खलाई एमन के सातक जाका ते अबहायनि सानानि मतन दिया तामनि हिनबा ओ मिजोराम हाथायाव थांसकै कांकेनो मिजोराम हाथायनि जे तमुं कांके बर'नि कालचार तंना नांनाय बर'नि कानमुं तंना नांनाय बर'नि जामुं खाफिना नांनाय बर'नि लैंग्वेज मिलिना नांनाय याके बर' गायजाका नांनाय अबहाय खलाई मिजोराम बतिनि चिनि रियां हदार सातक जागै दंखा आबुनो चिनि बुबाग्रा स्वयं मकल बैनुगै शक्ति गिजगलिया खाव हियक जाकमानि बगै तिनि त्रिपुरा हाय तुनानि बगै ब बाद्दं मानि यागुलो भारत सरकार बाय सय खलाई ते मिजोराम हाफां बाय सय खलाई ते चिनि त्रिपुरा सरकार बरम गोनां बिप्लव कुमार देव सिग्नेचर खलाई तिनि रिसेटलमेंट नानि ककनो बचापखा आबुनो रुगै बेआइनि के त्रिपुरा राज्यो बांग्लादेशी रक जे रिफुजी रक ताबुले ते सयग्लाखा त्रिपुरा राज्यो बरक बांगि थाखाय चिनि हा कमाय थानाय नि चिन्ता खलाई शरणार्थी बानखा जे रियां हदारनो बलं बरक बानखा अबहाय खलाई तिनि थाने 21 तारिखआव तिनि ब्लग स्ट्रिकल खलायगा ओइ जे ब्लग स्ट्रिकल खलायमनो नुगै आं खास होलिया तिनि आं आबुन बगिनो लाइव मा बसाका टाकुरो कम के हाय कम के त्रिपुरा राज्य त्रिपुरा सारुकनि हा त्रिपुरा राज्य त्रिपुरा सारुकनि तंगथाय चासन नुंसन त्रिपुरा सा जुगे जुगे रमै त्रिपुरा राज्य तिनि तंगिचाय माने हा किन्तु बांगाली रक साइ दङ महंगे चिनि भूमिपुत्र बरंके शरणार्थी याके त्रिपुरा सारकनि बलं बरकनि साइ दङ ताकुरो फेबा आं आबनो हामजाग्या आं आबनो सेलेंगो आं आबनो नासलेव आं आबो हाइदम नाइसिकमाया तामनि हिनबा त्रिपुरा सातति भूमिपुत्र हिंजागि तंगया तिनि बलं बरक हिंजागि तंगा शरणार्थी हिंजागि तंगा आं आबनो बेलेके नासलेव तिनि जे मिजो कन्वेंशन याकेबा तामहिनानि नागरिक सुरक्षा मंचनि जेता लीडर पिनाकनाथ अनुपनाथ ते चंदन चाटार्जीनो बरकनो तारातारि खिरि रंबुई एरेस्ट खलायै जेल दानानि निथुन तामुन कांके जदि बरकनो तारातारि रंबि माया त्रिपुरा सरकार हाफांनो आं कयो तारातारि के जदि अनुपनाथ पिनाकनाथ चंदन चाटार्जीनो रंबुई जेल जदि दाय माया काकलाय सिरि सारा त्रिपुरा सारक काहाने तंगला चबाति सानाय चबा खलायनाय फेबा ताइसा पैनामुसंगो ताकु ग्रुपनो जत अल त्रिपुरा बासिन्दा रखनो आं पैनामुसंगो नरक जत खाकुवार खलायदि जों त्रिपुरा सा थानसांदि ओ पॉलिटिकल खायावै जों राजनीति गो थंजाग्यावै जिनि त्रिपुरा सा थानसा म थांगै जों काइसा चबा खलायनाय जिनि त्रिपुरा सारक आं आसुनो कयो